हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर। ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमः नमः। ओम सद्गुरु। गिबि गिबि ब्रह्म चेनेल बिगोमा आफानिसिम आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसेयैनो बे चेनेलखौनो नायनानै मोजां मोनग्रा जोंनिनो सैथो धोरोम सिबिग्रा आइ आरो आफामोननि खाथियावबो गिबियाव आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे आयदाया जाहैबाय परमेश्वरेर उपासना, इसोरखौ खुलुमनाय। माबायदि खुलुमोब्ला जोङो इसोरखौ मोननो हामारो, बिनि सोमोन्दैयै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया अमृत सागरनि 45 पाथायाव नैबे सारि अंगबाणीखौ होनानै जोंनि गेजेराव गालांदों। बिनिखायनो आङो दिनै बे चेनेलनि गेजेरजों आइ आरो बाबामोननिसिम जायफ्रा नित्यखारी, जायफ्रा सानफ्रामबो फुं मोना मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै अराव आहुति होग्रा नित्य होग्रा बे व्यक्तिफोरनि थाखाय नैबे आयदाया जोबोद गोनांथार आइमोन आफामोन। बिनिखायनो दा नैबे आयदाखौ आं फरायनानै होनो सानबाय। मानो होनबा राजा प्रजा बादशाह जमिदार धनी दरिद्र हिंदू मुसलमान ख्रिस्टियान ऋषि मुनि मौलवी पादरी पंडित प्रभृति मनुष्यगण आपनारा आपन आपन मान अपमान जय पराजय सामाजिक स्वार्थेर प्रति दृष्टि शून्य हইয়া गम्भीर ও शांत चित्ते विचारपूर्वक सारभाब ग्रहण করুন। होमबा खोनासंनानै लादो आइमोन आफामोन। सोरबा बांला रावखौ बुजिया, सोरबा सोरबा खिन्थु बुजिजोबो आरो। बहाय बुंबाय राजा प्रजा बादशाह जमिदार धोनी गरिब हिंदू मुसलमान ख्रिस्टियान ऋषि मुनि मौलवी पादरी पंडित गासैबो मानसिफोर, नोंसोरो गाव गावनि मान अपमान देरहानाय जेननाय सामाजिक स्वार्थनि फारसे नोजोर होआजासे गोथौ आरो गोजोन गोरबोजों बिसारनि गेजेरजों गुबै थारखौ आजाव। ओरै होनलांबाय। बेखिनियाव नोंसोरो गासैबो एसे बिसार खालामनानै नायदो आरो परमहंसआ सोरखौ खावलायदों सोरखौ खावलायाखै। परमहंसनि खावलायनाया बहाबा थालांबावदों नामा
एसे बिसार खालामनानै नायदो आरो आइमोन बाबामोन आरो जोंनि माखासे प्रसारक आरो प्रसारिका आइ आरो बाबामोन। बहाय बुंबाय नै राजा फोरजा बादशाह जमिदार धोनि गोरिब हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान ऋषि मुनि जोङो ऋषि मुनिखौ बिराद मानियो बिराद फोथायो नाथाय परमहंसआ नै बिसोरखौबो खावलायलांदोंसो। मौलबि बिराद गिदिर मौलबिफ्रा पादरिफ्रा बिसोरखौबो खावलायलांदोंसो परमहंसआ। पन्डितखौबोथ' बिदिनो हनै बहुद जोंनि हिन्दु मानसिफ्रा पन्डित होनबाथाय आरो पन्डितनिफ्राय देरसिन गैला बेबादि मानियो आरो पन्डितफोरखौ। बेनिखायनो मा बुंबाय नै बायदि बायदि मानसिफोर बैसोरखौ होनजोब्बाय। बिनि अनगायैबो आरो बायदि बायदि जोंनि गेजेराव जेनेबा क्षत्रिय बैश्य शूद्र साधारन बेक्तिफोरखौबो बहाय खावलायफालांदों दै आइमोन आफामोन एसे बिजिरनानै नायफादो। मानोबा प्रफिति मुनिसगन बयखौबो खावलायदेरफालांबाय। नोंसोरो गाव गावनि देरहानाय जेननाय मान अपमान बेफोरबादि नंखाय सामाजिक सार्थनि फारसे नोजोर होआजासे गोथौ आरो गोजोन गोरबोजों बिसारनि गेजेरजों असेखौ आजावदो होनखालांबाय। होमबा जोंखौ असेखौ आजावनो थिनलांदोंब्ला आरो जोङो साफ्रोमबो बेक्तियानो दिनै जोङो साफ्रोमबो क्रिया एबा दिखाखौ लाबाय। दिखा लायैआनो गैला क्रिया लायैआनो गैला बयबो लाजोब्बाय। होमबा जोङो बे गोथौ आरो गोजोन गोरबोजों बिसारनि गेजेरजों नंगौखौ आजाव परमहंसआ बेखौ खावलायलांबाय। होमबा नायदो जोङो बेखौ बिसार खालामनो गोनांथि दङना गैया? गोनांथि दंना गैया? जों बै जे दिखा लादों गावनि बिखाखौ दाङै दाङै परमहंसनि सयखान बिजाबखौ दाङै दाङै जयगनि दाउ दाउ जोंनाय अर बेखौ बुंनानै अखाफोर आरो सान नारायण बेखौबो रायखांबाय। परमहंस शिबनारायण स्वामीजी आफा आरो गुरुदेब कालिचरण रायखांजोब्बाय। होमबा नायसाय जोंनि बै जे दिखा एबा क्रिया लादों बेसे गिदिर बे सतबांसाया गिनो गोनां। बेखौ सतबांसा लानानै उनावहाय मा बुंबाय लास्टआव बेखौ मावफुंनो हायाबा आंखौ मा साजा होयो होनो हागोन बुंनानै लाहैखाबावबाय नङा होमबा? जोङो बेखौनो दिनैसिमबो बे दिखा क्रिया लाग्राफ्रा गोसोआवनो लाबोआ गावनि गोसोआव उल्थां फाल्थां उल्थां फाल्थां उल्थां फाल्थां जानला मोनला बुंथिंनायखौनो दाबो गारबावा आरो मोजांखौ बुंब्लाबो बे मोजांखौनो नङासो होनगोन नङैखौसो बोजबनानै नङैखौसो मावफानो नागिरगोन आरो बेबायदि आरो बेफोरबायदि। होमबा जोङो बै जिथु दिखा लादों बे दिखा लानाय समनि जिथु सतबांसा जादों बेखौ नोंसोरो गासैबो प्रसारक आरो प्रसारिका आरो बिनि अनगायैबो जेसेबां भक्त आइमोन दं बाबामोन दं नोंसोरो एसेबाबो बिजिरनो नाजादो आइमोन आफामोन। ব্যবহারিক ও পারমার্থিক এই দুই কার্য উত্তম রূপে নিষ্পন্ন করা মনুষ্যের প্রয়োজন। ব্যবহারিক आरो पारमार्थिक बे मोननै खामानिखौ मोजांथार महरै जोबथा खालामनाया मानसिनि गोनांथि होनदों। ব্যবহারিক आरो पारमार्थिक बेखौ जुदि मोजां महरै बे हाबाखौ जों मावफुंनो हायाब्ला मानसिनि लिस्टआव थानाय नङा आइमोन आफामोन।
मानसिनि लिस्टआव थानाय नङा गुसु थैल'आव थाहैगोन बेनिखायनो जोङो बे बेबहारिक आरो पारमार्थिक परमहंसआ मोननैल' होलांखादों बेखौ जोङो एसे बिसार खालामनानै नायदो शान्त ও गम्भीरभावे बिसारपूर्वक कार्य करिलै सिद्धि लाभ হয় गोजोन आरो गोथौ साननायजों बिसार खालामनायनि गेजेरजों खामानिखौ मावोब्लानो सिद्धि लाभ जायो होनखाथारबाय सिद्धि जायो होनदों बै दा नै उनथिं ओंखारलांबाय थागोन आइमोन आफामोन बिसारे बस्तुबोधे शान्ति ও आलस्य कार्यहानि जानिबे बुंलांबाय नै एसे नोजोर होदै आइमोन आफामोन एसे नोंसोरबो बिसार खालामदेरफादो मा बुंदों नै परमहंसआ बिसारजों मुवाखौ मिबथिनो हायो होनबाय बिनिफ्राय नों मुवाखौ मिबथिबा सान्थि मोनो होनदों आर बे थिननाय खामानिखौनो नों जुदि बानानै थादोंब्ला कार्जहानि जानिबे होनदों नोंनि खामानिया जाफुंला खहा जाबाय होनदों एसे मोजां रोखा रोखा बुंलांबाय नै परमहंसआ होमबा जोङो दिनै बेफोरखौ मावफुंनायाव मानो बाबावनांगौ आलस्य कार्जहानि होनखाथारबाय माया नदि पार हইতে परमात्मा माजिर गियान नौका साय नैबे माया दैमाखौ बारनो थाखाय आंगो जिउमानि माजिनि गियान नावखौ नांगौ होनदों गियान दिङा होनो नामा नावखौ बर'आव बे गियाननि दिङाखौ नांगौ आंगो जिउमा जावग्रा जाय बेक्तिया जोंखौ जावनानै लांगोन बे गियान नावखौ जोंनो नांगौ होनदों गियान नौका साय होनखाथारबाय एसे बुजिनानै लादो आइमोन आफामोन प्रसारक आरो प्रसारिका आइ आरो बाबामोन बिसि गोथौ हाबदों बहाय नैबे मुलुगा माया संसार बेनिखायनो बेखौ बारलांनोबा आंगो जिउमानि जावारि बै गियान नावखौ नांगौ एपारे थ्रिथाप अपारे मोक्ष नै बहाय थ्रिथाप ओरै बारलांखांबाथाय मोक्ष होनदों मुक्ति नै जों जि जायगायाव दङ बियो थ्रिथापआव जों गासिबो दं थ्रिथापखौथ' नोंसोरो अनेक बार बुजायो रायजोफोरनो आइ आरो आफामोननो आरो थ्रिथापखौ मोनथाम नालाय थ्रिथापआ बेखौ आरो मकर देशे गियान नौका अनाबश्य जों बेखौ बारलांखांबाथाय मोक्ष मुक्तिनि जायगा बहाय गियान नावनि गोनांथि गैला होनदों आरो जोंनावथ' बै थ्रिथापआ हनै आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैबिक बे मोनथाम असान्तिया जोंजों लोगोसेयैनो थाबाय थायो आरो जोंजों लोगोसे थायो जेरैबाय नोङो होनदो 1 नम्बराव आध्यात्मिक थापखौ होनदो आध्यात्मिकआव थाहैबाय मा जोंनाव शारिरिक आरो मानसिक असान्ति मोननै असान्ति आध्यात्मिक थापआव आरो शारिरिक असान्ति हनै जोंनाव दा मा बेमार जादों गेस्ट्रिक लिभार आन्थु सानाय आथिं सानाय सिनस्रि सानाय खोमा सानाय खर' सानाय बायदि बायदि हनै पेरालाइसिस जादों गोबां बे जागासिनो दं आरो आध्यात्मिकआव गोग्लैयो शारिरिक आरो मानसिक असान्ति मानसिकखौ नायदो नोङो
नोंनि न'खराव नों बिफा बिमा फिसा हौवा फिसाजो नोंनि न'खराव गोरोबलाया मानसिक असान्ति नङा होमबा बियो आरो नों उसुं गुदिनि मानसिजोंनो सैलायलाया दानि मानसिफ्रा बेबायदि आरो सोरबा हनै सोरखौबा रायखोमाबाय सोरबाया हनै बैखौ रायखोमाबाय नैबे सोलिगासिनो आरो मानसिक असान्ति बियो गावजों गाव सैलायै रायखोमालायनाय बेफोरबायदि आरो बेनिखायनो आध्यात्मिकआव शारिरिक आरो मानसिक असान्ति बेनिखायनो नैबे ओम सान्ति होननायाव नैबे मानसिक असान्ति आरो शारिरिक असान्तिखौ जोंनो नाङा होननानै ओम सान्ति बेबायदि आरो गोलाव दङ गोलावद्राय जायो बुंलांनो बेनिखायनो बायदि बायदि असान्ति दंबावो गावजों गावनि बुलाय सोलाय बिमा बिफा बिदा फंबाय सैलायलायै बेफोरखौ नोंसोरबो एसे बिजिरदेरनानै लाहरदो मानो होनबा आयदाया गोलाव बेवहायनो गोलाव आयदाखौ आं जुदि बुङोब्ला होमबाना बै माखासेया थागोन ओंखायनो बे मोननै असान्तिखौ जोंनो नाङा होननानै एक नम्बराव ओम सान्ति दै अर्पन खालामनाय जाबाय आरो जोंनो बेखौ नांला बिनाय जादों आरो बेबायदि आरो बेनिफ्राय आदिभौतिक असान्ति आदिभौतिकआ जाहैबाय आदि हयत भुक्त भोगि जायखौ होनदों सृष्टि जाजेननायनिफ्रायनो जोंजों लोगोसेनो सृष्टि खालामहरफा जाजोबनाय जेरैहाय सारिमुथि जिबि अरुण बरुण गजन रमन जों ज' बेखौ परब्रह्मआ जोंखौ सृष्टि खालामहरनो जेनेबा उरन बिरबायग्रा जाथि दाउ बरुण जाथियाव दै सिङाव थाग्रा बिदिनो हा सिङाव थाग्रा गुदुङाव थाग्रा गजन जाथियाव रज'जिब नै दंफां लाइफां बोन्दों बोनला गासिबो रज'जिब अरुण बरुण गजन भ्रमण भ्रमणा जाहैबाय सैमा अमा मावजि बोरमा मानसि मैदेर सियाल गान्दा सेसा मै जेसेबां थाबायग्रा जाथि भ्रमण जाथियाव आरो बेनिखायनो नैबे एखे लोगोसे सृष्टि खालामजानाय व्यक्तिफोरजोंनो जोङो गावजों गाव सैलाया आरो मोसाया नुब्ला आंखौ अरबाय नङा होमबा सिंहआ लोगो मोनबा आंखौ अरबाय नै बेफोरबायदि आरो आंबो हनै लामाजों माबा मोनसे जिबौ नुयोब्ला लावथि लाना होसो होसो बुथारबाय हनै सेसा मोनबा आं बुथारबाय बुथारनानै लाबोबाय जाफैबाय बेफोरबायदि आरो गोबां आरो बेखौ बुङोब्ला गोलाव जायो होनब्लाबो आं बे सारिमुथि जिबिखौ खनसेनो हमजोबखाबाय जाहाथे बे सारिमुथि जिबिजों जोङो अनलायनानै रोखोमसे जिउसे साननानै सासे परब्रह्म ज्योति स्वरूपनिनो जों गासिबो बे सारिमुथि जिबि जोङो अनलायनानै थानो नांगौ जाहाथे मोसायाबो आंखौ जेबो खालामा आंबो बेखौ जेबो खालामा मुफुराबो आंखौ जेबो खालामा आंबो बेखौ जेबो खालामा जिबौआबो आंखौ जेबो खालामा आंबो बेखौ जेबो खालामा मैदेराबो आंखौ जेबो खालामा आंबो बेखौ जेबो खालामा नै बेबायदि अनलायनानै थांनानै थानो थाखाय जोंनो सान्ति होदो होननानै लास्टाव ओम सान्ति खनथाम होआ होमबा ओम सान्तिया नै आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैबिक बेनिफ्राय नैबे आदिदैबिक दानिया आदिभौतिकआव थांदोंना नै दाना आदिदैबिक आदिदैबिकआ जाहैबाय दै बाद जाब्रबबाय आं दानो गारि सालायलांबाय सहैस्लाबाखैनो बहाबा माबा मोनसे जाना एक्सिडेन्ट जाबाय गोग्लैबाय हयथ' थैयाखैबाबो माबा मोनसे जाबाय आथिं आखाइ बायबाय बेबायदि आरो आदिदैबिक बेखौ होनो
दसेनो नों मोजां जिरायगासिनो दं, मिथिं जालागासिनो दं, बबेनिफ्राय जे ग्रोम ग्राम अखा फैगोनलै, सारअन्थाइ फैफागोन, गासिबो न'खौनो बुफाय बुसि, सायना मारा बुफाय बुसि, बहा थागोन बहा मागोन नै बेबायदि बुख्रुबजोबफैगोन आरो। आदि दै बेग बेखौ होनदों, दै बाद जाब्रबनाय बेबायदि आरो। जेनेबा दा माइ गायनांसिगौ, अखाया नांथारसिगौ, नाथाय नोंनि साननाय बादि गैला, 1 मास गाहाम सानदौबाय, गायनांगौ फुनांगौआनो गैला, दै बाद जाब्रबनाय बेबायदि आरो। बेबायदि आरो। जेनेबा नों मटर गाखोहैबाय, बहाबा बास गाखोबाय, नैबेफ्रावबो माबा मोनसे अघटन जाबाय, नै बेफोरबो दैबाद जाब्रबनाय घटना आरो, जाथाय आरो बेफोर। जाहाथे जोंनो नैबे दैबाद जाब्रबथाय जानाय, बिनिफ्राय आदि भौतिक बै जिबिजों जिबि जोङो जेबो सैलायै जानाय, आरो आध्यात्मिक जायखौ होनदों मानसिक आरो सारिरिक असान्ति, जोंनो बे मोनथाम आयदाखौ जोंनो बे मुलुगाव नाङा। जोंनो सान्थिसो नांगौ। ओम सान्ति, ओम सान्ति, ओम सान्ति, बेबायदि आरो। बुंनो गोनांबा गोबां दंबावो आरो, बेखौ बुंबाय थालाङोब्ला समा नै माखासेया थालांगोन। ओंखायनो आं बेखौ सर्ट हिसाबै मोननै मोनथामल' ओरैनो बुंनाय जाबाय आरो। उपासनाय मन पबित्र हइया गियान जन्मे, खुलुमनाया जाहैबाय जोंनि गोसो गोरबोखौ गोथार खालामनानै गियानखौ जोनोम जाहोयो, उजिहोयो आरो। सै गियाने जीवात्मा परमात्मार भेदाभेद भाव अन्त हइया परमानन्दे स्थिति হয়। एसे मोजां मोजां राव बुंलांदों नै। बे जाहैबाय बे गियानजों नों जे बै खुलुमनानै गियान मोनबायना, नोंनि नैबे गोरबोआ पबित्र जाबाय, गोथार जाबाय। बे गियानजों होनदों आंगो जिउमा आरो बै जिबात्मा, बै जिबिफोरनि जिउ भेटा भेद होनदों। बे सैमानि जिउ आंनि जिउ रोखोमसे, अमानि जिउ आंनि जिउ रोखोमसे, दाउ मासेनि जिउ आंनि जिउ रोखोमसे, जेनेबा बोरमा मासेनि जिउ आंनि जिउ रोखोमसे, भेदा भेद माने आलदा आलदा। है बिसिना जिउआनो बिदिनोखा, बुथार जाग्राखा, जाजाग्राखा। नै बेफोरबादिया नै जायनाव मना पबित्र जाबाय, गियान जाबाय, बेनाव बै जिबिनि आत्माखौ होनदों जिबात्मा, आरो आंगो जिउमानि बै परम आत्मा, बेजों भेदा भेद गुबुन गुबुन भाब बा जोबनानै आंगो गोजोनग्लाय गोजोनै स्थिति जायो होनदों। जोंनाव स्थिति जायो, बे गोजोना स्थायि जायो। जों मोननो हायो आरो। नैबे दानि बुंबोनाय गोजौआव जेसेबां बुंदों, बेखौ जों मानिबोबाय थाबानो नोंनाव स्थिति जाफैबाय, गोजोना। जाय मावदों बेसो मोनगोन। जों बै खिथाबाबो, बै खिथानानै खोनासंग्राफ्रा मोना, बेखौ मावब्लासो मोनगोन आरो। बेखौ जेरैबायदि बुंदों, बहाय जेरैबायदि थिनदों बिदि मावब्लासो आरो। अग्निते आहुति एवं ओमकार जप पूर्वक प्राणायाम उपासनार अंग। नै इसोरखौ मोनथारनाय राहाखौ नै एसे बुंफैहांबाय। अराव आहुति आरो ओमकारखौ जप खालामनायनि गेजेरजों प्राणायाम बेबादि खुलुमोब्ला बेनो जाहैबाय खुलुमनायनि अंग, बाहागो आरो। नै एकदम एसे मोजां बुंदों नै। नों मोनथायनो हाखाथारगोन, गखाथारा आरो। इसोरखौ मोननो हायो, मोनैनि खोथायानो गैया। ओरैबादि जुक्तिजों परमहंसआ होलांदों आरो। जों मानिनांगौल'। आइमोन आफामोन, बाबामोन, प्रसारक प्रसारिका आइ बाबामोन, उपासना कल्पित नहे। दानि जिथु बुंबोबाय थादों, बेयो कल्पना नङानो। परमात्मार
वास्तविक नियमानुगत आंगो जिउमानि इसोरनि वास्तब नियम दाखाथारनाय होलांखाथारनाय सोसनखाथारनाय नियमाव बे आयदाजों मोनो नियमानुगत होनदों नालाय सोसनजाखानायनो बे नेमा मोनथारनो हायो होनखाथारबाय नायसाय रावनिबो धोरोम बिजाबाव बेबादि गैयालै आइमोन आफामोन एकदम जों पालनल' खालामनांगौ बेबायदि आरो उपासनाय वास्तव अग्निते वास्तव सामग्री आहुति दिते हय नायसाय जोंनिया दस्राफोरनि बादि बहाबा दावदाबाव बहाबा दंफां गुदियाव बहाबा फटकआव जोंना बेबादि बावला बावसि नङा जोंना बिसिनाथ' बे बावनाया बावबाय जेबो गैला रावबो जालाबो नङा होमबा रावबो जाला बै फटकआव बावदो बै मुर्तियाव बावदो 1 मन बावदोंबा 1 मनैनो थागोन 2 मन बावदोंबा 2 मनैनो थागोन नायसाय होमबा मा मोननांगौ जाखो बेबायदि आरो ओंखायनो परमहंसआ बुंबाय अत ब्रह्मआव बै जिथु सामग्रि होनदों मुवा बुस्थु बेनिखायनो बे वास्तव अराव वास्तव मुवाखौसो आहुति होनाय जादों होनखाबाय दहाय जे बुंबोदों सुगन्ध सुसादु अराव आहुति होनो थिनदों दहाय गिबियाव बुंबोबाय नैबे मुवायाथ' वास्तवसो सुगन्धि सुसादु सुमिष्ट जों जाखिनि अराव आहुति होदों वास्तव मुवा ओंखायनो जि बुस्थुखौ जों होदों बेबो वास्तव मुवायावनो होदों अर खुगायाव होदों जों वास्तव अग्निते हमकुरितिसिं खोथाबाय जोंना गोदाव सोराव नङा बेबादि माने जुक्तिजों परमहंसआ बुंलांदों आरो बेनिखायनो अग्नि ब्रह्म सै सामग्री बस्तुत इ आत्मसात करेन नायसाय मा बुंलांखो बे मुवाखौ अत ब्रह्मआ गावनो बे मुवाखौ आत्मसात खालामो स्रोब खामजोबबाय लांबाय रावहाबो बिदि खमथा गैया जायफ्रा बावदों लुंगा लुंगि आत्मसात खालामनो हादों दा बे हायाखै जाहोनो हायाखै जायाखैनो आरो जाग्रा नंखाथारा बै जायखौ खुलुमदों बे बेक्तिया गोथां नंखाथारा आरो बेबायदि आरो बेनोनो होसोमबाय थादों नै मैयाना दाख्लै आं मबाइलाव नायबाय खालि ओमफ्राय बे खालि फुजिग्रा एकदम प्रसाद लादों आरो खान बाबा खान बाबा खान मबाइलाव होदों बेबायदि आरो एकदम मा होननो अगियान बेक्ति बिसोरो बेबायदि आरो बहालाय जानांगौ जाखो बेलाय मुर्तिथार बियो बोरैबा खुगाया ब्लां दोनबाबोथ' सोनानै दोननायल'सो जागोन जाखाथारा बेनाव दस इन्द्रियआनो गैया जिउआनो गैखाथारा बेनाव बेबायदि आरो अग्नि भिन्न अन्य पदार्थ जतै सुखाद्य द्रव्य संयुक्त करनाखेन से नैवेद्य बस्तुत केहई आत्मसात करेना केवल कल्पनातेই आदान प्रदान হয় एसे मोजां राव बुंलांथों अग्नि अनगायै गुबुन मुवाफोरखौ जेसेबांखि नोङो गोदै गोथाव बिराद मोजां मोजां एकदम बे मुवाखौ होआथों मानो संयुक्त करना खेन होनलांबाय नैवेद्य बे माने ओरैनो माने नैवेद्य ओरैनो होनाय होगारनाय बुस्थुआ रावबो बेखौ आत्मसात खालामा बेखौ खामनोनो हाया जाननो हाया केवल कल्पनातेই आदान प्रदान হয় खालि नोंनि गोरबोजों होदों आं होबाय आं लोखिनो होबाय दुर्गानो होबाय कालिनो होबाय नोंनि कल्पनासो बियो खिन्थु बै जायाखै आदान प्रदान आरो होदों
अखानायै आरो गारहरदोलाय आरो गोदान होदोलाय आदान प्रदान आरो बेबायदि जोंनाथ' बिदि नङा बर' मोसौना बेबायदि आरो ओमफ्राय 1 नम्बर सारि अंगबानि नालाय दाना 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर 4 नम्बर सारि अंगबानिया दाना 1 नम्बरनिफ्राय फैदो 1 नम्बराव मा होबाय अग्निते आहुति 1 नम्बरावनो जोंना अराव आहुति निरअहंकार सिकते भक्ति ओ श्रद्धा पूर्वक उत्तम उत्तम पदार्थ ओ सुगंध द्रव्य परमात्मार नामे अग्नि ब्रह्मे अर्पण करिबे बुंलांबाय अहंकार गैयाजासे जेबो लुगैयाजासे नोंनि गोरबोआव खुलुमनाय आरो मान होनायनि गेजेरजों साबसिननिफ्राय हामसिन मुवा आरो सुगन्ध मुवाखौ आंगो जिउमानि मुङाव अर ब्रह्मआव हो अर्पण करिबेन बेबायदि आरो ओंखायनो जोंनि माखासे मुवायाबो सोलायनो गोनां दङ नङाबा जाया ओरैनो मावगारनायल' जागोन ओरैनो होगारनायल' जागोन नायसाय परमहंसआव मा होलांदों सुगन्ध सुसादु होलांबायना दहाय सुमिस्थ होमबा बे मुवाया मा मुलुगखौ सोदांनो हानाय मुवाखौ परमहंसआ लिरनानै गालांखाबाय नोंनि बै बांबुर जाम्बुर होनाय मुवाया मुलुगखौ सोदांनो हाया ओंखायनो जोंनि अराव अर खुगायाव होनाय मुवाफ्रा सोलायनो नांगौ दस्रा दस्रिखौ नों बुंनो नाङा गावबा गाव सिरि सिरिमाव नों मोनगोन बे फिथाइखौ आरो दस्राफ्राथ' मोनखायाखै मोनैखायनोथ' दावराव जादों बेबायदि आरो जाय बुस्थुखौ नोङो जब खालामनांगौ जब खालामनानै बे मोदोमफ्रुखौसो नों गन्थंजों जानांगौ अन्थ करना शुद्ध जागोन होनबासो बै जानला मोनला मुवाजों जब दालि होलाबायनानै नोङो जब खालामनायसै खामहे खुमहे मोनामनायखौ नों जागासिनो दं अन्थरा बहा शुद्ध जानांगौ जाया बेनिखायनो इसोरजों अनजानो थाखाय गोसो गोरबोखौ गोथार खालामनो थाखाय शास्त्रआव जगावथिन खान्थि होखादों आरो बेबायदि आरो बेयावबोथ' बुंनाय दङ আপনারা যে সুগন্ধ সুমিষ্ট পদার্থ লইয়া অগ্নিতে হোম করিতেছেন ও করাইতেছেন ইহা এক প্রধান যজ্ঞ नायसाय नों जे दालि होदों जब होदों सुरु प्रसाद होदों बे लिरनाय गैयाना बहाय नोंनि साननायजों जाया परमहंसनिया बाबामोन आइमोन नोंसिनि साननायजों जाया परमहंसआ जेखौ लिरनानै होलांदों बे मथे होब्लासो नोंनि जिथु खामानि मावनाय जग्य होनाय बियो जाफुंगोन नङाबा जाया गाज्रिखौसो नों भजन खालामबाय थागोन बेबायदि आरो मोजांखौसो जानो थिनदों बै मोजां बुस्थुआसो जोंनि अन्तरखौ शुद्ध खालामगोन गोथार खालामगोन बेबायदि आरो আমাদের কি আছে যে আমরা তাহাকে দিব जोंहालाय मा दङ जोङो बेनो होनो मा दङ जोंहा बेखौबो एसे बिसार खालामनो गोनां बिराद बिराद थाखानि मालिक बिराद खामायो मानसिफ्रा बेनिफ्राय बे जग्य आहुतिखौनो होआ जेसेबां ओंखारलाङो बै जेनेबा मागि पुर्निमाफ्राव फ्रायानो होआ होयैआनो बांसिन होग्राया खम नाथाय बिसोरनि गेजेराव होयैफ्राबो सोरहाबा साख्रिबो दं सोरबा रिटायार जानाय सोरहाबा खेथि बाथिफ्रानो ग्रोम ग्रोम बेबायदि आरो नाथाय बिसोरबो होनो नागिरा बेबायदि ओंखायनो नैबेहाय बुंबाय আমরা কি আছে যে তাহাকে দিব जोंहालाय मा दंजायो बेनो होनो আমরা এককন্ত খণ্ড তৃণ পর্যন্ত উৎপন্ন করিতে পারি না होनबाय
जों जाहैबाय हाग्रा दोंसेखौनो जोङो सोरजिनो हाया बेखौ बुंबाय। बिनिफ्राय आरो परमखोलों गितायाव दङ उहार जिनिस उहाके जिते बुक पाटेटिसि होनखाबाय। जों जेसेबां खामायदों बे जथि सुरुबासो होनाय। जोंबो बिनिनोसोखा। परमहंसआ होनदों जोंखौ जथि सुरुपनि सामग्रि होनदों जोंखौ। सामग्रिसो। जोंहा जेबो गैया बे मुलुग संसाराव। जेबो गैया। आंबो बिनिसो। आं होदों बेबो बिनिसो जाखौ होदों। बेखौ बायनायनि खायदायाबो बेसो होदों। परमहंसआसो माबा साननारायण। परमहंसआनो साननारायण, साननारायणआनो परमहंस। जों बेखौ मिथिथारनांगोन। दा बेखौनो जोंहा गोब्राब उहार जिनिस उहाके जिते बुक पाटेटिसि परमहंसआ रायलांबाय। बिनि मुवाखौ बिनो होनायावनो नोंस्रा बिखा गावदों होनलांदों। बेबायदि आरो। ताहाद्रय्य ताहाकेदिया ताहार आज्ञा पालन करिया आमरा कृतार्थ हय। बिनि मुवाखौनो बेनो होनानै बिनि बोसोनखौ पालन खालामनानै जोङो गोजोननाय मोनो। आमरा कृतार्थ हय। गोजोननाय मोना होमबा? गावनि सानफ्रांनानै होदोंबाबो नों गोजोननाय मोनदों। नाथाय बै जथि सुरुपनिसो। जोंथ' जेबो सोरजिनो हाया। बे खाथबादाम आखरत बादाम नारिखल किसमिस काजु बादाम बेफोरखौ जों सृष्टि खालामनो हादों। मालाय जथि सुरुपआसो सृष्टि खालामदों। बिनिसो मुवाखा। बेबायदि आरो। जिनि अ ताहाते प्रसन्न हन। बेबो बिजोंनो गोजोनो होनबावबाय। नोंबो गोजोनबाय एफा मोजां मोजां मुवाखौ होबाय। आर परब्रह्मआबो बिजों गोजोनबाय। इहाते आमादेर अहंकारेर बिसय कि आछे? बेवहाय जोंहा अहंकार खालामनांगौनि मा गोनांथि दङ? आं होदों। उमुक मोनना ओरै थोरैसो। आंना साबसिन आं ओरै थोरै होयो। अहंकार नङा होमबा? बेफोरबायदि आरो। अग्निते आहुति दिले बायु परिष्कार हय। अराव आहुति होयोब्ला बारा सोदांजायो होनखाबाय। सैथो खोथाथार नङा होमबा? बेथ' मिथा नङा। सैथो खोथा आइमोन बाबामोन। जोंनि सैथो धोरोम सिबिग्रा प्रसारक प्रसारिका आइमोन बाबामोन। सै बिशुद्ध बायुते देह निरोग हय एवं अंतकरण शुद्ध पवित्र हइया विवेक जन्मे। बिराद मोजां बुस्थु बियो। एकदम बिराद मोजां बुंखाबाय। नायसाय। बे बारा सोदांजाबाय नालाय बे एकदम जेबो मैला गैयै शुद्ध बे बारखौ जों मोनजाबाय। बे जग्य होनायाव जों मोनजाबाय थाया होमबा? मोदोमबाय। ओमफ्राय नैबे बारखौबो जिथु बार बारगासिनो दं बियो एकदम सेकेन्डे सेकेन्डे जों बेखौ जादों। बयबो बे मोदोमफ्रुखौ अराव आहुति होब्ला बे बारा सोदांजायो होनखानाय नङा होमबा? परिष्कार हय। नैबे बारखौ मोनजाबाय जोङो। बे जेबो बेमार गैयै जेबो गैथारै बे मोजां गुननि बारखौ मोनजायोब्ला निर' बेमार गैयि जायो होनदों। आरो जोंनि गोरबोआ एखेबारे शुद्ध गोथार जानानै विवेक जन्मे होनखाथारबाय। विवेकआ गोरबो। नों परब्रह्मखौ मिथिनो हानाय नै बे गोरबोआ जोंनाव उजिबाय आरो जन्म जाफैबाय। नंगौथ' आरो बेसो। बेखौसो मावहरनांगौथ' आरो। दा जों मिथियाखै होनबा जोंथ' मिथिदोंना एसे एसे मिथिनो हादों। गुबुनफ्रा मिथिया। जाय मावग्रा बिसोरसो मिथियो। मावग्रायाबो मिथिजोबवा बेफोर बाथ्राफोरखौ आरो। जेमन अन्न जल संयोगे देहेर बल বৃদ্ধি ও দৈহিক ক্রিয়া সুচারু রূপে
निर्बाहै সেইরূপ অগ্নির সঙ্গ করিলে আন্তরিক তেজ বৃদ্ধি হয়। जेरैहाय जानाय आदार दै बेखौ जुदि नोङो हरोब्ला होमब्लाना देहायाव बोलोआ बारा जायो। नों गोथाव गोथाव जाहरबाय, दै लोंहरबाय, बोलो जाबाय, ओमफ्राय सानफ्रामबोनि जिथु क्रिया नों खामानि मावदों, हाल खदाल जावदों, माबा मोनसे मावदों, बियो मोजां महरै सोलिबाय होनदों आरो सुसारु रूपे निर्बाहय सोलिबाय होनदों। बे रोखोमनो अरजों नोङो संग जायोब्ला आन्तरिक तेज बृद्धि হয়। आन्तरिकआ माखौ होनदों? आन्तरिकखौनो जानो हायाखै दाबो मानसिफ्रा। आन्तरिकआ जाहैबाय बै अर आरो बै ज्योति, नोंनि जिथु गोरबो होनदों दहाय, बे गोरबोजों ओरैबादि माने बै सानजों नोंहा जगाजग जानांगौ। आन्तरिक होनदों बेखौ। बे सानजों नोङो आन्तरिकता जानो हायागौ मानि नों धर्मखौनो मिथिया, नों मिथिया। बेसेबां बुंथों मानसिफ्रा, बे बिदाङा जानला मोनला बुंहरबाय थायो, गावखौल' मिथिदों नंदों बियो होनहरनोबो हागौ आरो। नाथाय परमहंसनि राव बियो। आन्तरिक बे गोहोआ बृद्धि जायो होनदों। बर' ब्रह्मखौ मिथिनो हानाय, साननो हानाय बे गोहो आरो। सानजों आन्तरिकता जानांगौ। आन्तरिक যে সকল উত্তম সামগ্রী অগ্নিতে অর্পিত হয় তাহার ধূম হইতে মেঘ জন্মে। बे गासै मोजांनिफ्राय मोजांसिन बे मुवाखौ अराव होयोब्ला बिनिफ्राय उखुन्दैया थांनानै गोजौआव जोमै जायो होनदों। मेघ जन्मे, जोमै जायो। बेखौबो होनलायगोन सोरबा सोरबा, गावसिनि जग्य होनायनि उखुन्दैयाल' जोमै जायो, बे नङा। जेसेबां गारि मटर सलायगासिनो दङ, एर'प्लेन सलायगासिनो दङ, ट्रेन सलायगासिनो दं, बहाबा बहाबा मोजां गाज्रिखौबो सावदों, सागरनिफ्राय संख्रि जुक्त, नैबे लबन जुक्त बायदि बायदि, बिनिफ्रायबो खुवा बादि दावखोआ होमबा, गासिबो बेबो जोमै जाहैजोबो। नाथाय बै जोमैनिफ्राय जुदि बुहुमाव अखा हायोब्ला बायदि बायदि खेथि बाथियाव एम्फौ जागोन, बेमार जागोन, बेफोरबायदि आरो। बेबायदि ओंखायनो नैबेखौ सोदांनो थाखायनो नैबे मोजां मोजां मुवाखौ अराव आहुथि होनो थिनदों। बै जोमैखौ बियो सोदांहैनो हायो आरो। सोदांनो हानाय क्षमताहा नैबे दङ, मोजां मोजां मुवाजों आहुथि होनायावसो। পরমাত্মা প্রসন্ন হইয়া সেই মেঘ হইতে যথা সময়ে প্রয়োজন মতো জল বর্ষণ করেন। आंगो जोमाया गोजोननानै बै जोमैनिफ्राय जेरैबायदि जोंनो दैज्लां समाव दै नांगौ, मेसें समाव जोंनो दै नाङा, सान्दुं नांगौ, बेबायदि गोनां बादियै अखा हाहोगोन होनदों। दा जों खामानिखौनो मावाखै हनै, खोथिया फोनांगौ सम हनै दाख्लै अखायानो गैया, अखायानो गैया। बेबायदि आरो। बेखौबो रायलांदों परमहंसआ। नोंसोरो अखा लुगैदों समबादि, नोंसोर मा मावदों होननानै बोराबलांदों परमहंसआ। मा मावदों? शास्त्रआव जग्य आहुथि खालामनो होदों, नोंसोर होदों होनना रायलांदों। होआखैना रावबो। नांगौ आरो जखानि नांबाय थागौ जोंनो, बेबायदि आरो। खामानिखौ मावाखै। তাহাতে প্রচুর পরিমাণে সাত্বিক অন্ন উৎপন্ন হইয়া জীব সমূহকে উপযুক্ত রূপে প্রতিপালন করে। बेनो जाहैबाय गोबां नैबे अखा, मोजां अखा हानायजों एकदम सात्विक, जेबो बेमार गैयै जाग्रा उजिनानै जिबिफोरनि ओरैबायदि थांनानै जों जेरैबायदि थानांगौ उपयुक्त, ओरैबायदि थांनानै थानांगौमोन, ओरैबायदि जों गोजोनै थानो मोननांगौमोन, बेबायदि पालन खालामहरो होनदों।
जोंखौ खांहरो ज्योतिस्वरूपा जों मावनायजोंनो आरो बेबायदि अन्य साक्ति गुण थाखाय शरीर निरक अ मन पवित्र হয় जानाय आदारा बेमार गैला नालाय जेबो माने बे गुन थानायखाय देहायाव बेमार जाला बेमारा गैला नालाय जेबो सिन्था खालामनो गोनां गैला गोसोआ गोथार जाबाय होनदों पवित्र অনাদি কাল হইতে প্রচলিত যজ্ঞ আহুতির প্রথা বিচ্ছিন্ন হওয়ায় রাক্ষসী বুদ্ধি প্রবল হইয়া জীব সকলকে নানা প্রকারে উৎপীড়িত করিতেছে রাयलांबाय नै रायबाय परमहंसआ बेबादि जानाय गोदो गोदायनिफ्रायनो औ गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय यज्ञ आहुतिनि प्रथाखौ फोजोबनाय होनदों बिसोरनो फोजोबबायनो दा यज्ञ होलाना दा मानसिफ्रा हिन्दुफ्राथ' बैसोरो माखासेफ्रा श्री कृष्ण खुलुमग्राफ्रा होआ कलिते यज्ञ आहुति नायखाबाय नामे सार बिसोरना यज्ञ आहुति होनो मोना बेबायदि नामे सार बे जोबनायखायनो मा जाबायनो दानि मानसिया रायखसि बुद्धि ना बेदर थोला एसे बिसार खालामनानै नायदो प्रसारक प्रसारिका आरो बिनि अनगायै जेसेबां बे चेनेलखौ नायगोन नायग्रा नोंसोर बाबा आइमोनहाबो एसे बिजिरदो रायखसि बुद्धिया बबेनिफ्राय जाखो यज्ञ आहुतिखौ फोजोबनायनिफ्रायनो रायखसि बुद्धिनो प्रबल बिनिफ्राय मा होनबाय जिबिफोरखौ बायदि बायदि रोखोमनि खस्थ' होबाय होनदों होगासिनो दं दाथ' गामि दरसेयावनो बयलार दाउ दानग्राया मोननै मोनथाम जायगायानो बेबायदि आरो दा बे दानग्राफ्रा बेखौ खोनाबा गाज्रि मोनगोन आरो मोनथों परमहंसआ नंगौ खोथाखौ बुंनायखौ जों नंगौखौ बुंनांगोन मानि थाखाय बेबायदि जामारदों बेखौ जोङो खिन्थानांगोन जायफ्रा मिथिनानै लुगैनानै दङ मोजांनि थाखाय बिसोरनोथ' जों बुंनांगोन ना बैफोरखौबो लाबोनानै बुंनांगोन नङै खोथाखौ जों नङैखौनो बुंनांगोन बेबायदि आरो माने यज्ञ आहुति जोबनायनिफ्राय रायखस बुद्धि ओंखारथारबाय जेबो थोला दा एकदम बिदि आरो सोरबा सोरबा बै मबाइलावबो लिरहरदों अखाबो गैला एम्बुबो गैला गाबस्लाबनो हाया गाबहांबानो होसोलांगोन बुथारहैगोन बेबायदि मबाइलावबो हरबाय थायोलै सोरबा सोरबा हरो बांद्राय खाबायबा एकदम बेनिफ्राय आं एसे बारबाय दे बे माखासेखौ गोनांथिद्राय नङा दानिया द्वितीय होनदों दहायना प्रथम द्वितीय खन्द ओंकार जप अफ प्राणायाम नैथियाव आरो ओंकार जप आरो प्राणायाम दा मानसिफ्रा प्राणायाम होनबा सोरबा सोरबा नांलायालै बिदिबो होना होनबा नाथाय नै परमहंसआ होलांदों ओंकार जप आरो प्राणायाम होलांदों आरो होमबा जों बेखौ खिन्थानो गोनां गैया होमबा बै ओंकार जप सारनिथु क्रिया बेनिफ्राय आरो ओइ परमकल्याण गीता बेफ्रावबो दङ आरो बेनिखायनो बे प्राणायामखौबो जायफ्रा जबल' खालामनानै ओंकार जबल' खालामनानै जुदि एकदम नों दिदोम खालामनो हाथाराखिबा होनबा प्राणायामखौ खालामजायो होनलांखादों परमहंसआ होथारनांगौ होनाखै बेबो खालामजायो एकाक्ष सित्ते खालामनो गोसोखौ आरो जेनेबा गोसोआ गावस्रालाबाय थायो नालाय बेखौ एकाक्ष मोनसेल' खालामनो थाखाय प्राणायामखौबो मावजायो होनलांदों परमहंसआ बेबायदि दा बेफोरखौ बुंब्लाबो सोरबा सोरबाया नाङालै होनथारो आरो नाथाय साफ्रामबो जे ओंकार जपजों सिद्धि जाजोबा बेखौ परमहंसआ नै बेवहाय फोरमान होलांदों बेबायदि आरो ओंकार परमात्मार नाम ओंकारा इसोरनि मुं आरो इहार मध्य जे अकार उकार ও মকার আছে তাহা ব্রহ্মা বিষ্ণু ও মহেশ্বর বলিয়া কল্পিত হয়
बे ओमकाराव जे आं गोजौमानि नाम होनबाय बिनि गेजेराव जे अकार उकार मकार दालाय बेखौ बुजाया होमबा मोनथामजों ओम होननानै बेखौ होनबाय नै परमहंसआ ब्रह्मा विष्णु महेश्वर बुंनानै कल्पनासो खालामो होनदों बेखौ कल्पनासो बे बास्तब नङा बियो ओइ तिनके एकत्र करिया जे एकाकर ओमकार ताहाय परमात्मार नाम नायसै बे ब्रह्मा विष्णु महेश्वर बेखौलाय मानो बुंबावनांगौ अकार उकार मकार होननायखौलाय बेखौ नै परमहंसआ बुंलांबाय बे मोनथामजों मोनसेल' जानानै जे एकाकर मोनसेल' जामख'नो रोङै होनदों एकाकर बे ओमकार बेनो आं गोजौमानि मुं एबा इसोरनि मुं बेखौ बुंबाय आरो परमात्माय सद्गुरु बा परम गुरु आं गोजौमायानो सद्गुरु बा आंगो गुरु होनदों नोंनिबो गुरु ए निमित्त ओम सद्गुरु बलिया आन्तरिक भक्तिर सहित ताहाके मनि मनि दाखिले अर्थात ओम सद्गुरु এই মন্ত্র জিহ্বার দ্বারা উচ্চারণ না করিয়া অন্তরে জপিলে তিনি অন্তর্যামী অন্তর হইতে ভাব গ্রহণ করিয়া সাধকের ইচ্ছামতো ফল দেন बिराद मोजां बुंलांबायना बहायना बहाय बुंबाय बेखिनियावनो ओम सद्गुरु बुंनानै आन्तरिक नैबे गोरबोजों आन्तरिक एकदम खुलुमनाय आन्तरिकजों गोरबोजों नों खुलुमनाय बेजों लोगोसेयैनो बेखौ लोगोसे नोङो गोसोजों गोसो होनदों बेखौ सालायजों गाबज्रिनाङानो ओम सद्गुरुखौ दाखिले अर्थात ओम सद्गुरु ओइ मन्त्र जिभार द्वारा उच्चारण ना करिया ओंखारबाय सालायजों नों उच्चारण खालामनाङा ओम सद्गुरु होननाङा आरो दा बेखौबो माखासे जोंनि सत्य धोरोम सिबिग्रा व्यक्तिनि गेजेरावनो माबा रिंसारनाय नांगौलायनो बहाय बिदि खोथायानो गैया हनै परमहंसआ नायसाय मा बुंलांखो सिरि सिरि नों बे सालायजों राव दिहुननो नाङा ओंखारथारबाय सिरि सिरिसो होनथारबाय नै मने मने गोरबोजोंसो आरो बेबादि आरो होमबा नायसाय मा मा फोरोङो मानसिफ्रा गावनो गावनि गुरु गोजा मानसिफ्रा गावनो गावनि शिष्य गोजा दानि मानसिया अन्तरजों बेखौ गाबज्रियोबा बियो गोरबोनि खोथा मिथिग्रा होनदों अन्तरनि नोंनि गोरबोजों मा लुगैदों बे साननायखौ बियो आजावनानै साधकफोरनि नों मा हास्थायदों मा लुगैदों नोंनि इस्सा मथ' नों लुगैनाय फिथाइखौ मोनगोन इस्सा मथ' फल देन नायसै गाज्रिखौ लुगैबाबो नों गाज्रिखौ मोनसिगोन खिन्थु बहाय लिरनाया नों मोजांखौ लुगैबाय नालाय नों मोजांखौनो मोनसिगोन बेबायदि आरो फिथाइखौ होबाय जाहार कैलास बैकुन्ठ दालाय हिन्दुफोरना गैया होमबा कैलासाव थांब्ला माने मा होनो गोथार जायो तीर्थआव थांबा बैकुन्ठआव हनै पुरशुराम कुन्द'आव थांबा फाबा खन्दन जायो नै बिथिं लांदों आरो परमहंसआ बेबादि जायफ्रा इस्सा थायो बेबादि बिसोरनो बेखौनो होयोनो बे भुत लक फुजके भुत पाय मक फुजके मक पाय होननायाव हाबहैबाय बियो बेनिफ्राय परमहंसआ बैयावबो परमखाइलां गीतायावबो दं आरो আপনারা পরব্রহ্মকে ভূত ভাবনা করিয়া মানিতেছেন ও পূজা করিতেছেন এর জন্য পরব্রহ্ম জ্যোতিস্বরূপ আপনার দিকে আপনার নিকটে ভূতরূপে পূজা লইতেছেন नायसै नोंसोरो परब्रह्मखौ भूत साननानै खुलुमदों बेनिखायनो परब्रह्मआ नोंसोरजों भूत महरै फुजाखौ लाफैदों होनलांथारबाय बेखौनो सोरबा सोरबा नै जोंबो मोनदों नोंसोरल' मोनाखै ओजों जे भूत महरै नोंजों खालि महरै जाफैबाय ज्योतिस्वरूपआ बेखौथ' बे मिथियाना नै जोंसो परमहंसनि
बिजाबजों सोमोन्दो थानायखायसो जों मिथिबाय माबादि मोनगासिनो दं बिसोरो शिबखौ खुलुमग्राया शिबखौनो मोनबायथ' कालिखौ खुलुमग्राया कालिखौनो मोनबाय नै बेबादि आरो बिसोर इसोरखौ मोनाखिसै आन्दायबाय आरो बेबादि आरो যিনি নিষ্কামী যিনি সকল ফলাফল পরমাত্মাকে অর্পণ করিয়া উপাসনায় নিযুক্ত হন তিনি কেবল সৎস্বরূপ সহিত অভিন্নভাবে মুক্তিস্বরূপ পরমানন্দে আনন্দ রূপ রাখেন नायदो जाय निष्कामी जेबो लुगैयालासेनो बियो गासैबो फिथाइखौ आंगो जिउमानिनो गथायसोमबाय नोंनोसै ज्योतिस्वरूप आफा आंहा नोंनि अनगा रावबो गैला बेबादि गावखौ गथायसोमोब्ला निजुक्ति खालामोब्ला बियो केवल मात्र सत्स्वरूपजों लोगोसे अभिन्न गुबुन नङा मुक्ति महरै आंगो गोजोनग्लाय गोजोन महरै बे व्यक्तिखौ लाखियो होनदों राखियो गुबुन नंला सानथारबाय बै मिथिग्राया ज्योतिस्वरूपजों आन्तरिक जेब्लायबो थाबाय नोंनि अनगा जेबो गैया आफा नोंनो जोब नोंनो आंनो नों बेखौ जों मिथिनांगौ आइमोन बाबामोन प्रसारक आरो प्रसारिका आइ बाबामोन से साधक पुरुष आरो पाप पुण्य लिप्त होनना बेबादि साधका पापबो गैला पुण्यबो गैला जेबो गैलानो बेहा स्वरूप स्थिति आयौ स्वरूप स्थिति पापबो गैला पुण्यबो गैला माबायदि नियमजों थाङोब्ला स्वरूप स्थिति जानो हायो बेबादि आरो जफिबार संख्या बिधि मुनिसोर कल्पना जब खालामनायावबो 108 120 126 दंलायलाङोना नै बेफोरो मानसिनि कल्पनासो होनबाय लोकेल पुत्रकैना विपद आपत्ति माता पिता के दाखे एवं माता पिता उत्तर दिले आरो दाखिबार प्रयोजन थाखे नांखाबाय गथ' गथायफ्रा आयै आरो आफा होननानै गाबज्रिनानै जुदि सेंबायबा बिमा बिफाया आरो गाबज्रिनो गोनांथि गैला होनदों बेबायदि आरो सैरूप परमात्मार पुत्रकैना स्थानीय जीवगण সেই परम माता पिता के ओम सद्गुरु बलिया दाखे नाथाय बे रोखोमनो आंगो जिउमानि जायनाखि फिसा हिनजाव फिसा हौवा नैबे जायगायाव दं जिबि हिसाबै स्थानीय जीवगण बिसोरो परम आंगो बिमा बिफाखौ ओम सद्गुरु होननानै गाबज्रियो जाय बेखौ सिनायनाय बिसोरो आरो बेखौ बुंबाय नै परमेश्वर गुबुनाथ' गाबज्रिफेरा खुलुमफेराबो बेखौ बेबायदि आरो তাহাদেরও উত্তর প্রাপ্তির পর আর দাখিবার প্রয়োজন থাকে না बिसोरबो आरो फिननायखौ नों सेंनायखौ मोनबायब्ला आरो गाबज्रिनो गोनांथि गैला होनदों नों जे आन्तरिकता बैजों थाखाबाय नालाय बेखौ गाबज्रिबाय थानो गोनांथि गैला होनदों ओमफ्राय आरो बेलेग बिजाबाव दङ नों नित्य होबाय नालाय बेखौ मा होनबाय माने जब खालामनो थिनलांदों आरो जेनेबा जब खालामनो थिनदों जग अयभास करिबे होनदों अयभासा थानांगौ आरो बेखौसो नों सेंबाय होननानै गाबज्रिथारनांला बे नङा जग अयभास करिबे होनदों जग अयभासखौ नों थाबाय थानांगौ बे नित्यजों लोगोसे ओंखायनो बे सारि अंगबानिखौ होलांदों बेबायदि आरो एक दाखे उत्तर फाइले आरो दाखिथे हयबे नांखाबाय खनसे गाबज्रिनायाव सेंबायबा आरो गाबज्रिनो गोनां गैला होनदों सहस्रबार दाखे उत्तर ना फाइले आरो दाखिथे हयबे हाजार हाजार नोङो गाबज्रिनानै सेङाखैबा हाजार हाजार गाबज्रिनो थिनदों आरो नामेर खुनु क्षमता नायखाबाय बेबायदि आरो যিনি চেতন তাহাকে ক্ষমতা তাহার উপর সকল নির্ভর করে जाय गोथां बेहासो क्षमता दङ बै ज्योतियासो बिनि सायाव बयबो मुलुगनि मानसिया लामा नायनांगौ होनदों लामा नाय निर्भर करो होनदों लामा नायनो परमात्मा मन्त्रेर बायध्य नहेन
যিনি কোনো নিয়মের বাধ্য নহেন তাহার ইচ্ছামাত্র সকল কার্যই সিদ্ধ হয়, তাহার অনিচ্ছায় কোনো কার্যই হয় না ओंखारबाय। आंगो जिउमाया बबेबा मन्त्रनि बे बायध' नङानो नोंजों आं ओरै खालामगोन ओरै खालामगोन जुथिया बे इसोरा आं ओरै बुंबानो ओरै मावनांगोन बिदि गैया आरो बेहा जेबो नियमनिबो बायध'थामुलक नङा। दा जोंहा नियम खान्थि बानाय खुलुमा होनबा इसोरखौ गावनि नियम खान्थि बानायनायखौनो मानिदों नंबाय थायो आरो नाथाय बे जे मानियाखै गियानिफोरनि मेगननि थाखाय आरो बियो गावनि इसा मथेसो गासैबो खामानिया सिद्धि जायो। बे जुदि गोसो जायाब्ला बबेबा खामानिया माब्लाबाबो जाफुङा बेबायदि बुंदों आरो যিনি দয়াময় बियो अनसुला भक्तिपूर्वक একবার দাখিলেই দয়া করিয়া ব্যবহারিক ও পারমার্থিক উভয় কার্য সিদ্ধ করিয়া দিতে পারেন। बियो अनसुला खुलुमनायनि गेजेरजों खनसे गाबज्रिब्लानो अननायनि व्यवहारिक आरो पारमार्थिक मोननैबो खामानिखौ जाफुंहोनो हायो होनखाबाय। তাহার দয়া না হইলে লক্ষ জপौ निष्फल। बे जुदि अनाब्ला लाख थैजासे नोङो जब खालामलां नोंनि जबाबो जाया आरो बै बिनि अननायखौबो मोननाय नङा होनदों जबा जुदि थिग जायाबा। दाथ' जाया मानसिफोरना निथ'आ होबाय 1 मिनिट 2 मिनिट होमबानो ओम होनखांबाय 10-15 मिनिट 20 मिनिट नङाबा नोङो बै जथिखौ नों फोजोबफैनो हाया। बे साधारन नङाना बैखौ नोङो थालोआव लाबोनांगौ 1-2 मिनिटाव नों बेखौ हाया बायदि साननायानो जोबा नोंनाव लासैसो गरबोगोन बेबायदि आरो होमबालाय जबावनो भुल दं मानसिफोरना दं ओंखायनो आं जायाखै होनबाय थायो जायाखै होननायखौनो आरो गाज्रि मोनो सोरबा जाया फैया बेबायदि आरो ओं बेवहाय बुंबाय भक्तिपूर्वक ओम सद्गुरु मन्त्रेर जप करिले बा एकाग्र चित्ते धন্য परब्रह्म ज्योति स्वरूपेर उपासना करिले स्वतंत्र प्राणायाम ना करिलेও प्राणायामेर कार्य হইয়া যায়। ओम सद्गुरुखौनो नोङो जुदि थिग मथे जप खालामोब्ला मोनसेल' गोसोजों जेबो गावस्रा गावस्रि गैयै आरो बेबादि नोङो पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपखौ खुलुमोब्ला आलदायै स्वतन्त्र आलदायै प्राणायाम खालामनो गोनांथि गैया होनबावबाय बिदि होनलांदों आरो होनबाबो जे गोसोआ गावस्राबाय थायोबा बे प्राणायामखौ खालामनांगौ होननायखौ बुंदों हनै दा मानसिफ्रा बेखौनो जायाखै होनो आरो ओमफ्राय आरो दानि सोरबा प्रसारकखौ खोनादां माने ओम सद्गुरुखौ ओम सद्गुरु होननानै दसे गोबाव दिदोम लानांगौनो आरो नाथाय बहाय लिराखै बेखौ बहाय लिरिखौ आं लायालै सोरबा बुंबा बहाय जे बिदिखौ होआखै दिदोम लाखिलायनांगौनो आरो ओमफ्रायसो ओम सद्गुरु होननानै हगारनांगौ बे गावबा गावनि गोसोआव बेरखांनायखौ मानो बुंनो लुगैयो मानो खिन्थानो लुगैयो आइमोनहा बाबामोनहा बेथ' जायाखैना परमहंसआ नैबाव होलांदोंब्ला बेखौ आं मानिगोन जुदि होआखैब्ला आं सोरनिबा बेक्ति प्रसारक प्रसारिका बुंनायखौ आं गनायालै आइमोन आफामोन। बेनिफ्राय आं बहाय ससे दोनबाय दे गोलाव जालांबाय थाबायना माने गोनांखौ आं होनसै तृतीयनि आरो बारा गैला दानिया तृतीय जोब्बाथाय ओमफ्राय चतुर्थ ज्योति स्वरूपेर ध्यान धारणा ज्योति स्वरूपखौ ध्यान धारणा खालामो चन्द्रमा सूर्य नारायण ज्योति स्वरूप बिराट पुरुष अनादि बर्तमान अखाफोर सान नारायण जोंमा महरा बिराट गिदिर पुरुष गोदो गोदाय सृष्टि जाजेननायनिफ्रायनो नै बर्तमान दाबो दं चन्द्रमा सूर्य नारायण
সূর্য নারায়ণ জ্যোতিস্বরূপ ইহাকে ভক্তিপূর্বক প্রণাম ও ধ্যান ধারণা দ্বারা উপাসনা করিলে उभय कार्य सिद्धि হয় बेखौ खुलुमनायनि गेजेरजों नों जुदि मोजां महरै खुलुमबाय ध्यान धारणा खालामबाय होमब्ला मा जायो होनदों मोननैबो बेबहारिक आरो पारमार्थिक खामानिया सिद्धि जायो होनदों बै बेलेगाव दङ जेनेबा ओरै होनदों परमहंस ज्योति धारण करिया ताहाके उपासना करिले सहजे व्यवहार और पारमार्थ कार्य सिद्धि হয় बुंखालांथारनाय ज्योति धारण खालामथारनांगौ आरो बे ज्योति धारणखौ नों मोजां मथे खालामनो हायाखैबा बे हाजार सानसे सानसे लेक्सार हैथोंलै बे प्रसारकफ्रा खामानि गैया ज्योति धारण जुदि बेहा सिद्धि जायाखैबा खामानि गैया बुंदोंबाबो ए निमित्त अति पुराकाल हईते ऋषि मुनि प्रभृति ज्ञानी भक्तगण सूर्य नारायण विराट ज्योति गुरु माता पिता आत्मार उपासना द्वारा परम पथाया आसिथिसेन बिनिखायनो मा बुंबाय नै बहाय बेखिनियाव एखेबारे गोदो गोदायनि दिननिफ्रायनो ऋषि मुनि बायदि बायदि ज्ञानी भक्तफ्रा सान नारायण गेदेर ज्योति स्वरूप गुरु बिमा बिफा जिउखौ खुलुमनायनि हेफाजाबजों माने बिसोरो आंगो गोजोनग्लाय जाय खुलुमनायजों गावनि गोरबोआ एखेबारे गोजोनग्लाय जायो परम पद होनदों गोजोनग्लायनि लामा बेखौ मोननानै गोदोनि ऋषि मुनिफ्रा बिदियैनो फैनानै बारलांबाय थादों आरो होमबा जोंबो मोननो हायो दा जोंबो बिदिनो बारलांगोन परमहंसनि थिननायखौ जों मावफुंब्लानो जोंबो मोनगोन जोंबो बारलांगोन मावफुंदोल' निस्वार्थ हिसाबै जोङो बेबायदि आरो इहार शरणागत हौ इनि सकल बिपद मोचन करिबेन ইয়া হইতে বিমুখ হইয়া জীবগণ নানা কষ্ট ভোগ করিতেছেন खोनासंनानै ला आइमोन आफामोन प्रसारक प्रसारिका बाबामोन आइमोन बेजों शरणागत जानो थिनदों गावखौ गथायसोमनो थिनदों बियो गासैबो जेसेबां नोंनाव निदान आफोद खैफोद जागोन बेखौ फोजोबगोन होनदों बिनिफ्राय मा होनबाय याहैते बिमुखया जिबगन नाना खस्थ' करितेसेन बिनिफ्राय मोखां उल्था मोखां मोनै जानानै जिबिफ्रा बायदि बायदि खस्थ' जानांदों खाबाय खस्थ' जायाखै होनबा दा बेखौ खुलुमैफोरजोंथ' जोंबो खस्थ' मोनफानांदों दा बेबायदि आरो दा नायदो हनै इरानफ्राव आमेरिकान इजराइल माबायदि दावहा आजि 1 मास बारलांबाय नायसै आगोलावबो हनै इउक्रेनजों इजराइलजों बोसोरसे बोसोरनै जालांदों माबायदि गाज्रि नङा होमबा बेबायदि आरो मोखां मोनै होनदों खस्थ' भोग प्रत्यक्ष देखो विश्व ब्रह्मांडे नाना रूप स्थूल पदार्थ আছে অগ্নি সংযোগ বিনা এই স্থূল পদার্থ কখনোই নিরাকার হইতে পারিবে না बायदि बायदि मुवा दं होनदों बे विश्व ब्रह्मांड गथा मुवा नाथाय अराव नों बे मुवाखौ होआगौमानि बे गथा मुवाया मालाबाबो बे नुनो मोनै जाया होनदों निराकाराव थांबाय अरा जै खामबाय बे नुनो मोनैयाव थांबाय निराकाराव बिनि अनगा रावबो बेखौ नुनो मोनै खालामनो हानाय क्षमतायानो गैया आरो बेबायदि आरो बिनिफ्राय आं एसे बारबावनोसै चतुर्थ पूर्ण अखण्ड भावे उपासना नै
पुर्ण अखण्ड भाबे उपासना जोबनायाव होआखै होनबा 1 नम्बराव जग्याहुति 2 नम्बराव ओंकार जप 3 नम्बराव जाहैबाय ज्योति स्वरूपखौ ध्यान धारणा 4 नम्बराव अखण्ड भाबे उपासना दा अखण्ड भाबेया माबादि जागोन नै चतुर्थआव फैबाय गैला नै ससेल'सै आं माखासे गारबोबाय गोलावद्राय जायो अखण्ड भाबे उपासना वेद प्रमुख सर्व शास्त्र मूल ब्रह्म गायत्रीनिफ्राय वेदा दिन्थिनाय बादियै गासिबो शास्त्रनि मुला जाहैबाय ब्रह्म गायत्री होनदों गाहाय वेदनि गाहाय जिथु खिथादों ब्रह्म गायत्री मूल ओंकार ब्रह्म गायत्रीनि मुलानो जाहैबाय ओंकार ओंकारेर मूल निराकार साकार पूर्ण परब्रह्म बिराट ज्योति स्वरूप ओंकारनि गुदियानो जाहैबाय नुनो मोनै नुनो मोननाय पूर्ण परब्रह्म गेदेर ज्योति स्वरूप गायत्री जपिले समस्त क्रियार फल लाभ हय गायत्रील' नोङो गायोब्लाबो गासिबो नों मा फिथाइ मोननांगौ बेखौ मोनो होनबाय नो परमहंसआ गायत्री ना जपिया ओंकार जपिले सै फलै लाभ हय गायत्रीखौ नोङो जप खालामला ओम भुव ओम स ओम महआ गायत्री बियो ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम ब्रह्म गायत्री होनो आरो बेखौ बिनिफ्राय ओमकारखौबो एंगारनानै अखाफोर साननारायण ज्योति स्वरूपखौ नोङो जुदि बिनि खाथियाव मान होनायनि गेजेरजों आबुं महरै खुलुमब्ला बेबहारिक आरो पारमार्थिक मोननैबो खामानिया सिद्धि जायो बायदि बायदि नंखाय थगायनाय माबा मोनसे खालामनांगौनि गोनांथि थाया बेखौ सैथो होननानै मिथिदो होनदों जेबो थगाय थसि खालामनाङा नों मिथियैखौ दस्रानो खिन्थानोबो नाङा नों जाखौ मिथिदों बेखौल' खिन्थानांगौ आरो बे नंखाथारगौखौ नों नङा होननानै खिन्थाबा नोंहाबो ज्योति स्वरूप खाथियाव दाय जागोन बेबायदि आरो ओरैबायदि माने परमहंसनि जुक्ति आरो बेबायदि आरो इन्दियादिर सहित आपनाके लया निराकार साकार अखण्डाकार पुण्यरूपे परमात्माके नमस्कार करिते हय गावनि नैबे 10 इन्द्रियखौ लाफानानै गावखौ लानानै नुनो मोननाय नुनो मोनै बायफ्लेनाय गैयै जिफ्लेनाय गैयै आबुं महरै आंगो जिउमाखौ खुलुम होनदों नोंखौ नागारनानै आबुं जाया निराकार नुनो मोननाय नुनो मोनै खारन सूक्ष्म स्थूल सरासर स्त्री पुरुष लया तिनि पूर्ण नुनो मोननाय नुनो मोनै जेनेबा खारन सूक्ष्म स्थूल सरासर स्त्री पुरुष केलया तिनि पूर्ण होनबाय खारन सूक्ष्म स्थूल थाबायनो गोरों रोङै हिनजाव हौवाखौ लानानै बियो आबुं होनदों नैबेखौनो बांसिन मानसिफ्रा मिथिया आं दिनै खिथानानै होनि नोंसोरो जेसेबां बे चेनेलखौ नायगोन बे नायग्रा व्यक्तिफ्रा मोजाङै सोलोंनानै ला आरो मिथिनानै ला प्रसारक आरो प्रसारिका आइमोन बिसोरनि अनगायैबो जेसेबां बे चेनेलखौ नायगोन नोंसोरो साफ्रोमबो बेखौ मिथिनानै लानाया गाहाम बेखौ मिथियैखायनो दिनै गावजों गाव धोरोम होननाय बुस्थुखौ मिथियैया बे जाहैबाय खारन मोनथाम रोखोमनि देहा हिसाबै थायो ज्योति स्वरूपा खारन शरीर सूक्ष्म शरीर स्थूल शरीर बेखौ मिथिया रावबो दा खारन शरीर हनै नों थैखांलांबाय नोंनाव जेबो गैला बैयाव जे बुंदोंमोन जन्मेर पूर्वे आमि एथदिन खथाय ছিলাম होनदों जोनोमनि सिगां आं एथदिन बबाव दंमोन बेबायदि बुंदों आरो जन्मेर परे आमाय खथाय जायते हबे जोनोमनि उनाव आं बबाव थांफिननांगोन खथा हयते आसि आसि बबेनिफ्राय फैदों
सैन्य हाथे आसि आसि सैन्य हाथे जायते हबे आखाइ गोजा फैदों आखाइ गोजा थांफिननांगोन खुनु जिनिस संगे आसिनाय जायबो नांखाबाय बबेबा मुवाया नोंजों लोगोसे फैफायाखै आरो थांनायबो नङा एमनखि ओइ स्थुल शरीराव संगे जायबो नांखाबाय एमनखि नैबे नोंनि देहायाबो लोगोसे थांफाया केवल एकमात्र धर्म पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप संगे आसेन संगे थाके संगे जान सर्वदा संगे थाके होनदों एकमात्र धर्म बै पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपासो धर्म नालाय परमकल्याण गीतायाव दङ जिनि शुद्ध चैतन्य पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप तिनियै सत्य उहारै नाम धर्म ओंखारदों आरो होमबा नैबेजों बैजों गोरोबाखै होमबा गोरोबबाय सानान धर्म बिसो फैयो बिसो थांफिनो बे धर्मआसो अरासो ओमफ्राय बेनो जेब्लायबो थायो जोंजों दंगासिनो दं बेनिखायनो बै थांफिनबाय खारन महरै बे थाहैबाय स्वरूप स्थिति स्वरूप बेनो खारन बेनिफ्राय खारन महरैनो बे दं ज्योति स्वरूपा बे महरै बियो देहा महरै दं आरो बेखौ रावबो मिथिया जाय गियानि बिसोरल' मिथिगोन आध्यात्मिकखौ मिथियाब्ला मोनाखैब्ला बे मिथिया बेखौ बे खारन शरीरखौ आरो ओमफ्राय सुक्ष्म शरीर मिहि देहायैबो बे मुलुगाव दङ बियो मा बुस्थु बेलाय बेखौ रावबो मिथिया दिनैसिम सुक्ष्मनिफ्राय सुक्ष्मतम मिहिनिफ्राय मिहि नुनो मोनै महरै जोंनाव नैबे अरा जिउ महरै दङ सुक्ष्म शरीर होनदों बे ज्योतिया गावनो गाव नोंनाव बे अर महरै थाफैनानै देहा महरै दं सुक्ष्म शरीर होनदों जानला मोनला बेक्तिया बेखौ मिथिया आरो जानला मोनला बेक्तिया बेखौ खिथाबाबो बेखौ जेबो हाबनायबो नङा बेनाव मिथिया जाय नाजाबाय थाखानाय जाय मिथिनो सोलोंखानाय एखेबारे आंबो बेबायदि मिथिनो लुगैदोंमोन नाजाथाबथारग्रा बेक्ति बिदियाल' मिथिगोन सुक्ष्म शरीर बेखौ मिथिया रावबो बेबायदि आरो बेनिफ्राय नै नोंखौ सैखात स्थुल गथा देहा माबादिबो मोनथाम रोखोमै दङ खारन शरीर सुक्ष्म शरीर स्थुल शरीर बे महरै जोंखौ दैदेनगासिनो दं बेखौ मिथिनांगोन आयौ बिसिसिम थाङाखैब्ला बे ब्रह्म धर्मनि मानसि नङा बियो डाइरेक्ट बुंबाय ब्रह्म धर्म जानो हायाखै ब्रह्म धर्म जानाय जायैखौ आं बेखौबो हरगोन आयं नों फैबायल' था उपनिषदाव दं बियो उपनिषदनिफ्राय हरगोन आं बेखौबो हरगोन चेनेलाव बेबायदि आरो ओंखायनो नैबे बुस्थुआ बेनो आरो बेनिखायनो बे सूक्ष्म शरीर कारण शरीर যিনি পূর্ণ কোন একটিকে সারিলে পূর্ণ ভাবের হানি হয় बबेबा मोनसेखौ नोङो नागारोब्ला नोंनि साननाया खहा होनदों তুমি তাবৎ স্থূল শরীর सूक्ष्म इन्द्रियादिके लया ओ गुणाती नों जे एकदम असे गुबै देहाखौ लानानै सूक्ष्म नैबे 10 इन्द्रियखौ लानानै आबुं बे जाहैबाय गुणनिबो गिबि होनदों बेखौ मिथिबावा बे 10 इन्द्रियखौनो सोरबा मिथियो नामा गावजों थाफानायखौ मिथियाना बेबायदि आरो কোনো একটি অঙ্গ বা শক্তি ছাড়িয়ে দিলে তোমার অঙ্গহানি হয় बबेबा मोनसे अंग बा शक्तिखौ नागारोब्लानो नोंहा अंगहानि आथिं थोंसे गैयाबा अंगहानि आसि मोनसे गैयाबा अंगहानि खोमा मोनसे गैयाबाबो अंगहानि नङा होमबा স্থূল শরীর সম্বন্ধে যেমন তুমি তোমাকে লইয়া বিশ্ব ब्रह्मांड सम्बन्धे तेमनই তিনি
नोंखौ दस इन्द्रियखौ लानानै माबा मोनसे आं दानि बुंनाय आथिं आखाइ खहा बेबादिखौ लानानै नैबे बिश्व ब्रह्माण्डनि सोमोन्दैबो बेबो बेनो हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बेखौ लानानै बिश्व ब्रह्माण्ड बे सातथानि गेजेराव बबेबा मोनसेखौ नोङो एंगारबाथाय बे आबुं नंला आरो बेबायदि आरो बेनिखायनो इहारै सम्बन्धे दैथ' अदैथ' भासे बेखौ मिथियाबानो नोङो मा जाहैबाय दैथ' अदैथ' जोंनि गोसोआ साफ्रोमनाबो दैथ' अदैथ' जानो हायाखै मोनसेल'आव थांनांगौ एकाक्क सिक्ते जानांगौ आरो मोनसेल' जतखन अज्ञान ततखन दैथ' नायसाय जेसेबां नों अज्ञान बेसेसिम दैथ' नोंहा मोननै साननाय बेबादि आरो बेबादिनो गासैबो सान्थौखौ बुजिनानै हिनजाव हौवा न'खर सयनासि बायदि बायदि गासैबो नैबे मुलुगबासि पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरुप गुरु बिमा बिफा जिउमाखौ खुलुमनायनि हेफाजाबजों बेबहारिक आरो पारमार्थिक मोननैबो बिथिङाव माने एखेबारे गोजोननायखौ लाब खालामदो होनदों लाब खालामदो होनदों मुलाम्फाखौ आरो नों जि लुगैदोंमोन बेखौ पारमार्थिक मोननैबो बेबहारिक मोननैयावबो बे बिथिङाव मुलाम्फाखौ लाब खालामदो नोंनि जिथु मोननो गोनां बेखौ आरो ओंखायनो आं माखासे गोलावद्राय जागोनखाय होमबाबो जाबावबाय बेनिखायनो आं दिनै बे ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों बे अमृत सागरनि 39 पाता सारि अंकबाणीनि सोमोन्दैयै बिजाबनिफ्रायनो लिरखानाय आं दा होमबाबो पुर्नांग फरायजोबनानै होनाय जायाखिसै गेजेर गेजेर एसे बारस' बुंबोनाय जाबाय बिनि थाखाय नोंसिनाव बिजाब दङब्ला बे बांला बिजाब आं जि पृष्ठाखौ होदों बिलाइखौ होदों बे बिलाइयावनो नायनानै नोंसोर पुर्नांग नायनानै लादो आइमोन आफामोन आंहा सम थोयैयाव एसे बारस' फरायनानै खिन्थानो गोनां जाबाय आं बेयावनो बे आयदाखौ फरायथिनायखौ दोनथ'नाय जाबाय ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः ओम सद्गुरु